जिहेतु आङो टाउनाव दा मोननै प्रग्राम लाबाय मोनसेया जाहैबाय मा होनदों 3 नम्बर वार्डआव आरो मोनसेया जाहैबाय दा 4 नम्बर वार्डआव बे मोननै वार्डआवबो दिनै मा होनदों बिथांमोननो 80टा सारि मा होनो राननानै होनाय जादों आरो बे हाबाफारिखौ दिनैल' नङा थांनाय समनिफ्रायनो गोबाव समनिफ्रायनो बेबायदि होबाय थानाय जादों टाउनाव जोंहा माखासे मानसिफोर थालांबावदोंमोन दा बे आबैमोननो बे सारिफोरखौ होनाय जादों दा ओंखायनो नोंथांमोना निस्सय मिथिदों दाथ' इलेक्सननिबो बोथोर फैबाय गोबां इलेक्सननि मोनसे दौआ फैबाय दा इलेक्सननि दौखौ नायनायजों लोगोसे जिहेतु एमसिसिनि सिगांनो गोबां मानसिफोरनो गोबां सारि बेबायदिनो दख'नाफोर लाबोनाय दङ ओंखायनो आं बे बुस्थुफोरखौ इलेक्सननि सिगांनो होनो नागिरदों मानोना गोबां मानसिफ्रा साननो हागौ जे इलेक्सन फैनायखायसो बेबायदि दख'ना बा सारि रानदों होननानै साननो हागौ नाथाय बे नङा बिथांमोनखौ जोङो इलेक्सननि नङैनि सिगांनो गोबां समनिफ्रायनो बिथांमोनजों जों रायलायबाय थादोंमोन आरो बिथांमोननो जों सम आरो खाबुफोरखौ मोनाखैमोन जिहेतु दा खाबु मोननायखाय बिथांमोननो जोङो गांफा सारि जों राननानै होनाय जादों आरो आं सानो जे दिनै टाउन ओनसोलाव 3 4 5 नम्बर वार्डआव बयबो दिनै इपिपिएलनि मोनसे धौआ फैदों इपिपिएलखौ बिथांमोना बयबो आंजों रायलायदों आरो बिथांमोना दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना बिदाय होनो नागिरदों आरो टाउनाव जिबायदि समाव मोनसे समाव इपिपिएलआ हाबनो हायामोन आरो इपिपिएलनि खोब खम मानसिफ्राल' बेहाय माने जोंजों सापर्टआव दंमोन नाथाय दिनै नुबाय बिथांमोना खुनु बिजेपि नङा खुनु बिपिएफ नङा बिथांमोना गासैबो इपिपिएल दोलोजोंनो प्रमद बर' सारनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै प्रमद बर' सारखौ बिथांमोना फैगोन सरकाराव 25आव आरो पुनर बिथाङा सरकाराव लाबोफिननो थाखाय बयबो ट्रेक्टरनि छबियाव भट होगोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो बिथांमोना ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै प्रमद बर'नि गोहोखौ मुसफुत खालामनो नागिरदों आरो प्रमद बर'खौनो बिथांमोना नैथि खेबनि थाखाय बिटिआर ओनसोलनि बा बिटिसि ओनसोलनि चिफ जानायखौ बिथांमोना हास्थायदों लुबैदों आरो बिथांमोना बयबो होनदों जे दिनै प्रमद बर' थानायखायसो सान्थि परिबेसा फैदों आरो जोंनो जेबो नाङा जोंनो सान्थिल' नांगौ प्रमद बर'खौल' जोंनो नांगौ प्रमद बर'आ जेब्लासिम जोंनाव थागोन प्रमद बर' बाबुआ जोंनाव जेसेबां दिन थागोन बेबायदि खोथाखौ बुंदों अब्लासिम सान्थिया फैबाय थागोन आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव क'क्राझार टाउनाव जिबायदि मोनसे परिबेस फैबाय सान्थिनि परिबेस बे परिबेसा जेब्लायबो माने बिथाङा माने बे माने सान्थिखौ लाखिलांबाय थाथों होननानै आरो बे थांखिखौनो बिथांमोना नोजोर होनानै जोंनि गुथे टाउन ओनसोलनि 3 4 5 नम्बर वार्डआ गासैबो दिनै इपिपिएलआव फैनायखौ इपिपिएलनि गोसोखौ बोनो हानायखौ जों मोजां मोनदों आरो आंबो बाख्नायदों बिथांमोनखौ धन्यबाद होदों आरो बेहाय बिथांमोना गोबां बैसोगोरा मानसिफोर आरो निस्सय बिथांमोना फैगोन समाव खुनु पयदे हाग्रामा महिलारि बिथांमोना भट होनाय नङा आरो हाग्रामा महिलारिया जे एबार जे जेनगोन देबोरगाव समस्तियाव बियो 100% आरो टाउननि साफ्रोमबो गलि न'खर दिनै हाग्रामा महिलारिखौ गाज्रि मोनजोब्बाय आरो हाग्रामा महिलारि सारखौ खुनु पयदे एबार भट होनाय नङा बिथांमोना इपिपिएल प्रमद बर'खौनो सरकाराव लाबोगोन आरो जेरैखि जाया देबोरगाव समस्तियाव जाय बिजाथियानो फैया मानो बिथांमोनखौ ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै बिथांमोना देरहासार होनायनि खामानिखौ मावगोन होननानै बिथांमोना आंनि सिगाङाव बुंदों बे थांनाय समफोराव जोङो टाउन ओनसोलनिफ्राय बेबायदि जों भटखौनो मोनामोन आरो देग्लाय नोंथांमोना आसरित नांगोन देग्लाय जों सबसे बांसिन भट मोननो थांगासिनो दं टाउननिफ्रायनो जि समाव जों भटखौनो मोनाखैमोन खिन्थु देग्लायनि समाव जोङो बांसिन टाउननिफ्रायनो भट मोनगोन आरो टाउननि जोंहा आबै आनैमोन जोंनि जायफ्रा बुरिफोर बोरायफोर दङ बिथांमोना बुजिदों जे दिनै प्रमद बर' बिथांनोनो भट होनांगौ प्रमद बर'आनो सान्थिनि सासे राजा आरो प्रमद बर'नो होयोब्लासो टाउना मोनसे सान्थि परिबेसाव थागोन जोङो बिजनेस मोजाङै मावना जागोन बिथांमोनाथ' बिजनेस मावनानै जायो गतिके बिथांमोना दिनै फोथायदों आरो दिनै बिथांमोननि बिजनेस मावनायाव खुनु बेबायदि जेंना जेंसि गैयाब्लासिनो बिथांमोना बे 5टा बोसोरखौ मोजाङै बारलां होनायखौबो बिथांमोना जोंनो फोरमायदों बेनिखायनो देग्लाय जोङो टाउनाव सबसे जोङो माने माबा खालायदों फोथायदों जे देग्लाय टाउनावनो सबसे बांसिन जों 3 4 नम्बर 4 5 मोनथाम वार्डआव जों बांसिन भट मोननानै देरहासार जानो हागोन होननानै जोङो नोंथांमोननि सायाव जों दिनै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथांनि हेंथायै बेसेबां भट देरहानो सानो हाग्रामा महिलारिनि जे आं बेखौ खोन्थाला जिखुनु हाग्रामा महिलारिया जेनगोन 100% बियो खुनु पयदे देग्लाय हाग्रामा महिलारिया फैनाय नङा हाग्रामा महिलारिया खुनु पयदे देबोरगाव समस्तियाव देरहाया नोंथांमोना लिरनानै दोन आरो आं दिनै नोंथांमोनखौ बुङो नोंथांमोना जि दिना इलेक्सननि रिजाल्ट होगोन बे दिना हाग्रामा महिलारिनि जेननायनि रिजाल्टखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन